श्री प्रितम हाज'वारि। बबेनिफ्राय फैदों? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गामिया जोंना हालदिबारि। क'क्राझार डिस्ट्रिक्ट। औ पस्ट अफिसा हलथुगाव। बेसेबां गोबाव नाजानायनि गेजेरजों नोंथाङा बे साख्रिखौ मोनफुंनो हागोन? आङो थांनाय 2025निफ्राय 2025आव मेनि 24आव फैदोंमोन बेयाव आसाम फिजिकेल एकाडेमियाव आरो आङो बिदिनो 8 मान्थस थानाय जादोंमोन आरो बेयाव खस्थ' खालामनाय जादोंमोन। मा मा सुबिदा दं बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव? आसाम फिजिकेल बेवहाय नोंनि जाखिनि नांगौ सुबिदा दंजोबो आरो बेयाव जानाय थानाय प्रेक्टिस खालामनाय फरायनाय गासिबो दंजोबो बेयाव। नोंथाङा दिनै साख्रि मोनफुंनो हाबाय, बे फिजिकेल एकाडेमिखौ मा बुंगोन आरो सोरनि सापर्टजों नोंथाङा मोनफुंदों होननानै बे समाव बुंदों? आङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ जोबोर जोंनि लाल सार आरो राभा सार बे सानै सारनि फोरोंनायाव आङो दिनै बे साख्रिखौ मोनफुंनो हाबाय आरो आंनि आनै आरो आमाइ बिसोर सानैयानो आंखौ बेयाव दोनफैदोंमोन। दा बेयाव आङो थाफैनानै आंनि खस्थ'नि गेजेरजों बे साख्रिखौ मोनफुंनो हादों आरो। गोबां लाइमोनफोर दंबावो आरोबाव साख्रिनि थाखाय नांथाबगासिनो दं, बे लाइमोनफोरखौ मा खावलायगोन नोंथाङा? माबायदि नाजानांगौ? दा नाजानाया जेखि प्रब्लेम थाया मानो नाजानायखौ नाजालांबाय थानांगौ आरो बिदिनो सोरबा दा सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं बिदिनो ओरैनो बेरायगारनाय ओरैनो फरायालासिनो थाबाय थानाय ओरैबा ओरै थांथिंबाय थानाय बायदिसिना निसा ड्राग्स बायदिसिना जौ जुवा बेफोरजों गफबनानै थायालासिनो दा सम थानायावनो आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै दा नोंथांमोनाबो खस्थ' खालामफैनो हागोन आरो गावनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन आरो। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय गासैबो निउस मिडियानिसिम। आङो आंनि बियानै दिनै टिएआव सेलेक्ट जानायाव आंहा जोबोद खुसि जाबाय। माने आंनि साननायानो जाफुंजोबनाय बायदि मोनबाय आङो। बियो आंनि असे बिदानिनो फिसा। आङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ आं इउटुबाव नुजेनदोंमोन। इउटुबाव नुनायनिफ्रायनो आं बेखौ खबर लानानै आंनि बियानै फिसाखौ आङो बेहाय दोनफैनाय जादोंमोन। दोनफैनानै बारा गोबावबो खस्थ' खालामनाङाखिसै। 8 मास थानायावनो बियो दिनै गावनि लाइफखौ गावनि फिथाइखौ मोनबाय, गावनि लाइफखौ दानो हाबाय। दिनै आं आसाम फिजिकेल एकाडेमिखौ आङो जोबोद आंनिफ्राय रोजा साबायखर बावो। बे सारमोननि फोरोंनायजोंनो आंनि बियानै फिसाया दिनै गावनि लाइफआव थांनानै थानो थाखाय मोनसे लामाखौ लानो हाबाय। थेंक इउ सार। गोबां लाइमोनफोर दङ बिथांमोना साख्रि मोननो मा खावलायगोन नोंथाङा सासे गारजेन जानानै? आङो बेखौनो बुंनो सानो दा जायफोरा 12 पास जाबाय, मेट्रिक पास जाबाय, फरायनानै थाबाय, नोंथांमोनहाबो जुदि बेहाय बे आमलाइगुरियाव फैनानै जुदि एसे खस्थ' खालामनानै फैनानै गावबागाव लाइफखौ दाफैनो हागोन। ओरैनो थास्लायस्लाय बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै नोंथांमोनहाबो जेरैबायदि आंनि बियानै फिसाया थाफैनानै गावनि लाइफखौ दानो हादों, नोंथांमोनहाबो ओरैनो थायालासेनो सम थानायावनो फैनानै गावनि लाइफखौ दानो हागोन।